Nih, para kuba. Coba, Mbak Bilal. Ayah. Oh, sis. Nih. Lama aku nuka wale. Po bisa bisa bahasa apa wale. Ja, din taring sina. Baru mulai. Wah. Nung lay hula. Lagay. Buria. My God. Gaरिनि कन्डिसनखौ नायनो हागोन दे नोंथांमोना CS जाना दं सुवाखैबो आंनि बिराद गोबावसै सुयैया आंनि बे ग्राफिक्स होनायनिफ्रायनो आं गारिखौ सुनो मोनाखै मानो होनबा आथा खारोना सुनो मोनाखै माने आं सुथ'वाखै आरो आयै नै ओंखारबायबो दा नै सकेटआबो दाख्लै लिक जाना दंमोन नालाय दा बेनि थाखायबो गारिखौनो सुनो मोनाखै दा सकेटआ मोजां जाफिनबाय आरो बियो आं दाख्लै बानायना लाबोबाय सानथाम ना सानब्रैजोंसो मोन्दों आं बानायनायनि भिडिअखौ नोंथांमोननो देखायनो हानाय जायासै थ' बेनि थाखाय सरि दा नैबेबो बायनानै दं नैबे सकेट खुलिना दोननायाव हारसिं गोलैना थादों बाइकआ उफाय गैया माथो खालामनो आं बे गारिनि थाखाय बिराद खर' गरम जाना दं खिन्थु मोजां कास्टमारबा हरसैसो आङो फानसै सोरबाफोर लाग्रा दंबा आंनाव इन्सटाग्रामाव मेसेज खालामनो हागोन र' आं बाइक फाननायनि मोनसे मोजां भिडिअ बानायना लाबोगोन नोंथांमोना नेनानै थाबाय था खिन्थु दिनै एनाउन्स खालामखाबाय आं बे बाइकखौ फानसै आरो दा जेबोथ' जाखायाखै बाइकआ आं फाननोबो मोनदों आरो दा आं एडभेन्सार बाइकबो लुगैगासिनो दं आरो दा आं एडभेन्सार बाइकबो लानो लुगैगासिनोखा दा बेखौनो ओरैनो सालायस्लायस्लाय एडभेन्सारखौ लानोसै ओमफ्राय बेखौ फानसै आरो दा नोंथांमोना सोरबाफोर लाग्रा दंबा आंनाव इन्सटाग्रामाव मेसेज खालामनो हागोन अके Oh my God. Pagdaw जोबखायोलै Oh yeah, check mic check तो हेलो एवरीवन गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बावहरनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं थ' गाइस दिनैनि भिडिअआ ओरैनो जेबो गैया जास्ट जों मोनसे जायगायाव थांगासिनो आरो दा मा फुबाय आया नोंनि जोब नामा गेङा आलदालै नोंना बेनोसो आं बुंगासिनो आं सोरना लामायाव सोरखौ लामायाव सोरबा आंखौ माबा खालामबा आं सोर बुफायना जिखुनु आंखौ सोरबा माबा खालायोब्रा बुफागोन ना होमबा आयौ लोगोखाना बेरायनो थांगोन लोगोआ मालाबा ज'नो लामायाव थाबाय था दे आं थ' जों दा दाबसे जायगायाव थांगासिनो आरो दा नोंथांमोनाबो नायलांबाय था ओरैनोथ' हाव होननानै बुङो बे जायगाखौ दा दै दंना गैया नायनो नागिरदों आरो जों ओरैनोथ' लोगोफोर दंहैयो Mbak Bilal. Mbak Bilal. Ayah. बैसोर बागदावबायखायो आं
आंहा मोजांसो खोनानाय मोन्दों खरासो खोनानाय मोन्दों आङो एखमबा खरा दङ ओरैनोथ' आं आंनि हिसाबाव आंनि आन्दाजाव आं दै गैया बायदिसो मोनहरखाबाय मानो होनबा दा जेरावबो दै गैया सरलपारानि अनगा नायनायनि थेवबो थांनाय नायनि दिनै नायथारनि हाव हावआव दै दंना गैया दिनै मोनानि बारजों बायना थाखो नामाखै बेलाय नोंथांमोनहा भिउखौ नायनो हागोन नै बरिया थ' जों दा नै हाजो मानखोफैबाय लामाया माबायदि जाना दंथाय बेना Oh my god सेसमायाथ' बायला जोबनासो दंलै एरखेनाय जादोंब्रा बे गावनिबा थ' गाइस दाथ' हावा मोनसेयानो बारा गोजाना गैला दा नैबे दिरबिल थांग्रा आरो नोंथांमोना सोरबाफोर फैफेराखैबा नायना ला नैबे दिरबिल थांग्रा माने नैबे हाजोजों फैनानै मोनसे गावनाय लामा मोनो आरो ओमफ्राय दिरबिल फैग्रा साइडजों फै नोंथांमोना दिप्लाय थांग्रा लामाजों थांनाङा दा जों थांगासिनो दं आरो नै मालाय बिसिनिथिं दासो माइ मारा होदों बे मा माइथाय बियो आसु ना बोरैबा होनोलै बिदिनो नामखौ ना आलदा होनबावथाय थ' दाथ' नै जायगाया मोनबायानो बैनो आरो दा ससे लामा थांनानै ओरै हाबग्रा मोनो ओमफ्राय दा स्पटआथ' बैनो बै हाजोआनो माय गड नैबाव मोनसे दालां बिराद गाज्रि दंमोनलै जाखो ना माखोथाय बियो जाबायदां वेट सेस नै लामाखौ नुखाबावालै एफा मोजां लामा दं आंहाबो जाम्बा जाफाबावोलै बोरैबा बोथोरखौनो दा माइ हानाय बोथोरसो मोनलाबायबाय नै माने गोजां बोथोरसो मोनलाबायबाय गारि लांजाना लांजाब्रा गारि लांजाना लांजालै बेखौ समान खालामबायलै लामाखौ नङाबाथ' देनजार गाज्रिमोन बियो अ माय गड मानसिफ्रानो गैया माथो दैयानो गैखायानो दा आंनिबा आरो फैसाफोर लाबावोसो नै रावबो गैया माथो दाथ' नै स्पटखौ मोनफैबायानो ओमफ्राय नैबेयाव शिब मन्दिर दं आरो दा ओरैनो थांनानै ओरै गाखोलांबानो मोनबाय मा बिलाय मा गोलावलाव मा बिलाय लामा खान्दाय थांबाल थां नै बाराखौबा नै बाराखौबा हामा मोनलै
थ' गाइस दा नै नोंथांमोना नायनो हागोन नाजाराफोरखौ नै सासे दा नै भिउआ बेनो आरो दा दुगैनायाथ' बेयावनो दुगैजायो बैयाव बिराद गोथौ खिन्थु बैयावबो गोथौआ ओमफ्राय ओरै थांजोब्बाय आरो बे दा आं दैखौ गैया बायदिसो मोनदोंमोन दैया दं आरो दा अखा हानायखाय एसे गुबुंले जादों दैया दा दुगैलांसै एसेबाबो आंथ' दुगैनाय जानाय नङा दां आं बायोलै बिदिबा दा नै ओरैबो दं आरो ओरै एकदम गाखोलांजाथारो खेबसे गाखोलांबाय जों बेसेबांबा गोजान दा दैया एसेग्राब माने साफा नङा आरो माने सिगां साफामोन ओमफ्राय नै मैया अखा हादोंना मैयाबो दिनैबो बिराद अखा हादों दा बेनि थाखाय एसे मैला जाना दं आरो दा सान्दुं दुंबा मोजां जासिगोन आंथ' दैसो गैया नंदोंमोन दा दैया नै बिराद दङ बुरजायानो दं दैया बावखुंग्रियाव गैयैखाय आं ओरैबो गैयासो नंदोंमोन आरो दा नोंथांमोनाथ' नुखाबाय नै एकदम ओरै गाहाय जालांबाय आरो ओमफ्राय ओरै गोजौ एकदम थांबाय थाबाय बियो गोजौ गोजौनो बारजुमदोब्रा दे बारजुमदोब्रा दे दा नुगोन ना नोंसोरखौ इउटुबाव दे बारजुम दे लागाय आयौ अन्थाइ अनलाखौ जेबो गियानदांलै बिसोर गिया हो गिया हो देन्जारलै नोंसोर ना बारजुमावलाय बा नोंलाय होला लागाय बरिया हाब गोथौथार माथो एकदम गोथौ थगासिनो दा बेनिफ्राय थांफिनसै दाथ' जों दुगैयासैबो नायासैबो ओमफ्राय बैसोर सानैया दुगैबाय आरो आं दुगैयासै ओमफ्राय दैखौनो एसे लेथ्रा मोनदों आङो दा उनाव फैनानै दुगैफैफिनसै दा जेबो गैया दैयाबो बारा मोजां नङा माने अखा हादोंना ओरैनो दै नायला फैनोसो फैखादोंमोन जों ओमफ्राय बायसान्सनि गामसा लाफादोंमोन आरो आङो दा दुगैयासै थांसै नै नुनानै नुवाखै नोंथांमोना मासेल' नामा बहा ए आइ हनै हनै साला बरिया नैयाथ' फिसा गोनांबावसो नै नायनो हागोन नै नोंथांमोना बरिया थ' गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोनाथ' नायनानै नुखाबाय दा हावआव दै दंना गैया बिराद थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो जाबाव थ' आं बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन थ' केप लाभिं केप सापर्टिं लाभ इउ अल गाइस जे बर' हारिनि नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गाइस